सोरनावबा बेरायहैनोसैलाय दा बेसे गोजान बे गामिया मोनसेयानो ओमफ्राय गामि गेजेरथारावनो ओमफ्राय गारिया जायगा जागोन एफा बुरजा नायनायसै जायगा जायैफोरा थाबायसै दुइ नं ब्रह्मपुरनि गामियाव नै न'खरसेयाव जों बेरायफैबावलायबाय न'आ नै ब्रह्मपुर गामि बागानफ्रा ग्रोम ग्रोमथारनि मालाय एम्फौआ नै मोनामनायखौ हाया दासो फिसा फिसा ओमफ्राय दैज्लाङावथ' दै जाजोबो बे बारनांगौफ्रा दैज्लाङाव खस्थ' जायोदां माबा दखानखौनो जाजायासो दहलाबोरे दै जाफाव दैयानो दैजोबनायसो जायो बबावबा हान्थुसे बबावबा दै फिसा जाहैबाय दै खेबफायनो सप्ताफानि खरस लाबोनानै दोनफैखानांसै नङाना बे दैयानो माथो बाना जाया ओरैनो उन्दै उनला बारा मेथाइ मोनजालाबाय जोंनि बायदि दखानबो गैला बाहाय जिबाबो मोनजाला दखानखौ बारायगोन दा माजोंबो सिनि साहा जोबगोन मागोन जेब्ला दाउखै सिनायनि खुमब्रा साइबाय गाइखेरा फास्लासो जाबाय बेखौ सिन्थाय मिथिगौ नोंखौबो अनजिमा बबाव हाबा जाहैखो सोङो बे गारि सालायग्रा रामफलाव बिसोरखौ लांनानै दोनहैग्रा नामा औ दोनदो आनै मैसो बेह्रा दं नैबेखौ इदलुजोबलायबाय दा बेयो बै दा स्प्राइटजोंनो माबा माबि जानोसै नै जोंना मा जालु मा जाला स्प्लिट खम खहाबसिगोनलै बेजोंहाय मा जाबायलै जोङो दिनै नैबे वाटार गावखौ खेबाबा दा लामा लामा रायलांगोन बियो बेदर जाखुमादों ओरै संग्रा ओरैनो ओरै आंल' जायाखैना बयबो जादों आलासि जाफैनायावहाय जाबाय आइ उन्दैनावहाय आलासि जाफैनानै मा मोनजाबाय दहायनिफ्रायनो जाबाय मा होनदों आइ उन्दै आइ गिदिर आइ उन्दैहां आइ उन्दैसिन नै मानसिफोरा नै बिब' बिनानाव बिसोरो सासे हनै साथामबो दा बिसोरखौहाय भिडिअ खेबनानै लांगोन आङो फट' खेबनानै लांगोन साथामखौबो बिब' बिनानाव बिसोरो एकदमबारे ओरै सासे थाबाय नै ओमफ्राय नैबे सासे बेवाइ नै मा फैखो नाहाय नै ना बेवाइनो होनो आङो बेवाइनो बिखुनजो देरसिना गैया होमबालाय गैया आब' देरसिननि फिसाजो बेखौ आंनो नांखाया बे ना जाया ए ना जाया मैथानि नाग्रु बायनोसैमोनहाय नायावबा जाखाया जेबो नङा बेनो जाया बिदिनो फिसालाया नाखौ जायालाय नायगार ना गांलाब गांलाब जा होमबाबो बिदिनो दा मैगंबो जागोन बियो नाखौ जाखाया एवनानै जाबाबो गोदो जाया बांद्राय जाफ्लांदों आं गायदों
나밥벌레 못실라네. 승질방전에 나야. नोंहा थै बारालै जाजानाय नङा जादो दाउसु खुनुरुखुम मा मा ओंख्रि खोन्थादो आसि थुयै थुयै मैथाजों नाजों ना सिंगि एवनाय नै ना सिंगि फ्राय अमा बेदर एवनाय ओमफ्राय मुला मैद्रु दालि जहल ओमफ्राय ओमफ्राय चाइनिस ओंखाम 보리무. ओमफ्राय फानलु परिमल ओंखामा परिमल ओंखाम ना मोनसेखाय चाइनिस होनदोंमोन ओरै जाग्राफोरनि बिखुनजोफोर ओंखाम जानाया नै बे से नाम्बार दा ओरै से नाम्बार ओमफ्राय ओरैहाय 2 नाम्बार ओमफ्राय 3 नाम्बार ओमफ्राय दालि जहल 4 नाम्बार आलु हा ए होमबालाय आलदा लिं आलदा लिं बिखुनजो ओरैहाय नै जाग्राफ्रा ओमफ्राय बेयो आफा उन्दैसिन जादो दे जों जानायखौ बेवाइमोनहा एकदम फोसाबफिनजोबनांखाबाय नै बेवाइमोन बिनानावमोन मानजिफिनजोबनांबाय मालाय बिदाय लाबाय बिब' बिनानाव गोबालाय लाना नोंसोरो दहाय गोबालायनो होननाया खनसे थांबाय गेस लायनो थांनायाव नुबोदोंलाय बिहा हौवा गोदाना खेबनानै लांनो आइ मा होनो जाबायलै आं भिडिअबो लादों एसे फट' खेबखांबाय जाबाय दे दे थादो औ ओमफ्राय नोंहा थांला ए दिनै आं बे गामियावहाय बेरायफैनानै मोनसे खारनखौहाय मोनथिबाय माने बे जायगाया गोबावसैब्लाबो दासिमबो एसे लामा सामानि थाखाय उसुबिदा जानानै दङ दासिमबो लामाफ्रा थिग जायाखै लोगोसे गामिनि थासारियाबो बांद्राय मा होनो डेभेलपआव फैयाखै बायदि मोननो हायो मानो होननानै बुङोब्ला जोङो नुनो मोनबाय आरोखि जोङो फैदों जों फैनाय लोगो लोगो बेयावहाय गामिनि गोबां मानसिफ्राबो फैनानै दंफैयो आरो सेंग्राफोरबो दंफैयो आरो बिदिनो बुरिसाफोरबो दंफैयो आरो खिन्थु मा सोमोन्दोनि बेखौथ' मोनथिजोबनो हाला
नाथाय फैनायजों लोगोसेनो जा सेंग्राफोर फैदों गासिबो लोंनानै सम खाथायनायखौसो नुनो मोन्दों आरोखि। थ' मानि थाखाय बेबायदि जादों होननानै बुङोब्ला जोङो दा मिथिनो हायो आरो बे गामिया दासिमबो डेभेलप जाथ'वाखै। ओरैनो हाफ्राथ' बिराद गुवार गुवार होननानै बुंजायो। मानो होननानै बुंबा मोनसे प्लटआव 18 बिगा दङ। गासिबो समान समान जाहैदों। बे गामिनि जेसेबां न'खरफोर दं गासिबो न'खरनि प्लटफोरा समानजोब जाहैदों। गायग्रा बिदिनो बारि बागान गासै 18 बिगा हाया बिराद गुवार गुवार दं आरो। ओमफ्राय आबादफोराबो माइफोरा बिराद मोजां जायो दाबो। आङो नायजोब्बाय माइनि थाखायबा खुनु बुंनो नाङा आरोखि बिराद मोजां मोजां जायो। खिन्थु आं नुबाय मोनसे न'खराव जे मोनसे आलासि थालासिफोर फैयोब्ला बेवहाय गामिनि गोबां मानसिफ्रानो जायनो गोसो बेनो फैयो आरो जिरायनानै बिदिनो जानाय लोंनायजों सम खाथायनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो बेबायदि। थ' अब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनदिनि। थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा भिडिअनि लिंकफोरखौ एसे बारायनानै होदो। माने चेनेलफ्राव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो बेनो।